दिनै मोनसे गोथार सान दिनैनि सानाव सर्वपल्ली राधाकृष्णआ जोनोम मोनदोंमोन आरो बिथांखौ भारतनि सासे शिक्षाविद आरो बिथाङा नैथि राष्ट्रपतिमोन दा बिथांनि जोनोम सानखौ जों फालिदों आरो बेखौ फालिनायनि गुबै गोनांथियानो जाहैबाय फोरोंगिरिफ्रा जोंनि समाजाव सुबुं धोन जौगानायनि थाखाय खामानि मावो आरो बिथांमोन नङाब्ला दिनैनि जि जोङो सोदोमस्रि मोननो हादों बेखौ मोननाय नङामोन दा नंखायनो बे सानाव अन्तत सानसेनि थाखाय जोङो फोरोंगिरिफोरखौ एसे अननांगौ मान होनांगौ आरो बिथांमोननि खामानि मावनायनि सायाव जों एसे जोंनि जि रेसपेक्ट बे रेसपेक्टखौ जोङो होनांगौ दा बेखौ आङो गिबियावनो नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय आरो दिनै आं बारग' एबसुनि आफादगिरि बा एबसुनि बिबानगिरि हिसाबै थांनाय गोलाव समाव नुबोदों कि भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफ्रा जथेस्थ' खस्थ' खालामबोदों बिथांमोना खुनु सेलारि मोना बेथन मोना नाथाय सानफ्रोमबो फरायसाफोरखौ फोरोङै दिनै बिथांमोना सुबुं धोन खालामबोदों सरकारनियाव गोबां गाबख'बाय बिख'बाय सोमावसारबाय दासिमबो भेन्सार स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाखै दा नंखायनो दिनै जोङो बे गोथार सानखौ भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफोरजों जोङो बेयाव फालिदों आरो बिथांमोननि जेंनाया जाहाथे थाबैनो जोबो बिनि थाखाय जों अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबदों आरो जोंनि जिखिनि बर' बिजोंनि भेन्सार फरायसालि असमिया मिडियामनि भेन्सार फरायसालि गुबुन मिडियामनि भेन्सार फरायसालि बिटिआर गोरोबथायाव जिहेतु मोनसे लिरनाय दंखायो दफा बे हिसाबैनो थाबैनो बियो इमप्लिमेन्ट जानांगौ आरो गासैबो भेन्सार स्कुला कलेजा प्रभिन्सियेलाइज जानांगौ बिनि थाखायनो जोङो दिनै सावरायदों आरो बे गोथार सानाव आङो गासैबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि आसामनि भारतनि माने दुनियानि जिखिनि फोरोंगिरिफोर दङ बिथांमोननिसिम आङो गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ दिनै बे गोथार सानाव बावहरो सेपारेट डाइरेक्टरेटनि दाबिया गोबाव बोसोर जाबाय प्राय 30-40 बोसोर जाबाय बियो जायाखैमोन दिनै आसाम सरकारा बेखौ बेखेवनो नागिरदों बिनि थाखाय जों बयबो गोजोननाय मोनदों आरो बेखौ जायैखायनो दासिमबो बिटिआर गोरोबथायावबो बेखौ मोनसे दफा हिसाबै लाबोनो गोनां जादों मानोना बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांना लाखिनांगौबा डाइरेक्टरेटआ जोबोद गोनांथार आसामनि जि डाइरेक्टरेट दङ बियो जोंनि बिजोंनि जेंनाफोरखौ गोसो होआ नायख्लेङो बिमा बाथुलनि नोजोरजों नायो बिनिखायनो गुबुन मोनसे डाइरेक्टरेट मोनथारनांगौआ गोनांथारमोन आरो दिनै डाइरेक्टरेटआ जाबाय बियो लासैनो फुल फ्लेजेड महर मोनगोन गोख्रों महर मोनगोन जों बयबो नोजोर होबाय थानांगोन बेखौ जोङो गोनो गोथो एबा जोङो गुबुन लामाजों नायनो नाङा गुबुन नोजोरजों नायनो नाङा एसेबां गोबाव मोनबोबाय गेजेराव होआखैमोन दा होबाय आरो दिनै अफिसियेलि चिफ मिनिस्टारानो इन'ग्रेट खालामनायनि उनाव बिथांमोनाबो बाध्य जासिगोन बेखौ मोगथाङाव मावनांगौ आङो दिनै जोंनि जिबान आसामाव स्कुल्सफोर दङ दिनै काउन्सिल एरियाखौ बाद होनानै बे स्कुल्सफ्रा जाहाथे डाइरेक्टरजों जगाजग खालामो आरो जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांना लानो थाखाय नाजायो आरो जोङो गोग्गो सोलोंथाइ लानो थाखाय बयबो दावगाबोयो आरो बयबो बर' बिजोङाव फरायनो थाखाय जोंनि मानसिफोरखौ आं खावलायनानै मरान मटक कमतापुर जि काउन्सिल जाबाय बेजों बिनि सिगाङावनो बर' कसारि काउन्सिला जानांगौमोन नाथाय माखासे राजनिति बेले बेजेनि थाखाय जायाखै बियो दुखुनांथाव बे साननैसोआ फेसबुक टुइटार बायदिसिना नुबाय थादों इउबिपिअनि आफादगिरि मानगोनां बिथां मिनेश्वरनि स्टेटमेन्टबो आङो नुदों बेयो जोबोद दुखुनांथाव जादों दा जोंहा जिहेतु जायाखै बेखौ जेरैखि जाया जोंनि गुबुन जिल्लायाव थांनानै थानाय बर' फिसाफोरनि राजखान्थि समाजखान्थि गासैबो राव थुनलाइ हारिमु जौगानाय गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो थाबैनो बर' कसारि काउन्सिलखौ दाफुंनो थाखाय खौसेयै खामानि मावनांगोन बेवहाय जोंहा गोसो बायनो नाङा बेखौ जोङो नारभास जानो नाङा आरो बेबो बिटिआर गोरोबथानि जिहेतु मोनसे दफा बियो थाबैनो बेखौ सुफुंनांगोन बिनि थाखाय जों खौसेयैनो जि मावनांगौ मावगोन बेवहाय खुनु जाहाथे रावबो गोसो बाया जोंनि राजखान्थि दैदेनगिरिफोरनि नांगौ बायदि खामानि मावैयाय बर' कसारि काउन्सिला थालांबाय जोंहा 3 मन्त्रि दङमोन बिथांमोना बर' कसारि काउन्सिलखौ खालामनो हायाखिसै ओंखायनो नैबे इलेक्सनाव बिथांमोनखौ गासैखौबो फेजेनजोबनांगौ मोजां सरकार लाबोनांगो आरो जोंनि हारिनि खामानि मावनांगो खुलुमबाय आंनि मुङा मुस्रिमा देबजानी बर' आं टंला रतनपुर बर' मिडियामाव एमइआव 95निफ्राय खाथिनानै दङ दिनैसिम बे स्कुला सरकारि जायाखै आरो बेयावहाय 95निफ्राय बेसेबां गोबावजों आरो सहायबावनो जोङो दा माने अबस्था गैयै जालांदों जों आरो निजायनि जायै लोङै बेसेबां खाथिबावनो गथ' गथाय गारनानै न'खर गारनानै न'खरनि खामानिखौबो गारनो हाया स्कुलावबो थांनो गोनां जायो सम होनानै बेबायदिनो जोङो देहा दिनै बैसोआबो नेबाय थाया दिनै सान हर बेबायदिनो बैसोआ थांबाय थादों दिनै सरकारखौ लागोन होननानै भाबिबाय थादोंमोन बिटिसि सरकारखौ लागोन होननानै जोङो बिथां हाग्रामा महिलारिखौ जोङो भाबिदोंमोन जे जोंनि
बिथांनि राजत्वनि समावनो बिथांनि रायजो सालायनायनि समावनो जोंनि फरायसालिया जागोन होननानै जों सानदोंमोन नाथाय जोङो फंसेबो फरायसालिनि इडुकेसननि बेलायाव जेबो बुंनाय खोनानो मोनासै बिथांखौनो नेबाय थादोंमोन बेखायनो जों दिनै सोलायनाय नागिरनानै प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव जोंनि बे UPPL आव जिहेतु थांखि लादों फरायसालिनि सोमोन्दै बिथाङानो जोंनि बे फरायसालिनि जोंनि गांनाय उखैनाय जोंनि दुखु दाहा गासैखौबो सहायनो हागोन होननानै आं बिथांखौनो मदद होयो गासै रायजो राजायाबो जाहाथे स्कुलखौ जानांगौ बर' मिडियामखौ जानांगौ जों दिनै थालांबाय थादों LP ME जिबोआनो जायाखै गथ' गथाया सारखार जालांदों आदां गादां जालांनो हमदों जों फोरोंगिरिफ्राबो आदां गादां जालांनो हमदों जों मा खालामगोन मा राहा मोनगोन माहाव मा खालामगोन जोंहा बयगबो गैला बेलेग खामानि मावना जानोबो खेथि मावबाबो खेथि मावनोबो हालिया जालांबाय थादों जोंहा बैसोआ रालांबाय थादों देहाफोरा मोजां नंलिया थैअर मोजां नंलिया जों दा नै रिटायार जानो सम सफैबाय थादों बे साननैसोनो जुदि प्रमद बर' सार बिथाङा जुदि जोंनि गांनाय उखैनायखौ माबाफोर होनो हायोब्ला जों बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थागोन आरो बिथाङा जाहाथे जोंनि गांनाय उखैनायनि थाखाय माबाफोर मोनसे खामानि बे फरायसालिखौ लागोन होननानै जोंहा मिजिंथिनाय थाबाय जों जादों खालिंदुवार समस्तिनि जोंनि फरायसालिया बनजार दैमारिया सानसे समाव जोंनि फरायसालिनिबो प्रेसिडेन्टमोन नाथाय प्रेसिडेन्टब्लाबो जेबो फरायसालिनि सोमोन्दै जेबो बुङासै बेखायनो जोंहा बिथांनि सायाव बहुद दुखु दङ आरो बिथांखौ बुंगोन होननानै बिथाङा रिक्स लागोन होननानै जोङो सानदोंमोन नाथाय जों सिगां रायजो राजाया सिगांनि दिनावनो बेबायदि खाङि रायजो राजानिफ्राय फैसा बाङाय मांला होयोमोन दिनै सारमोना बेसेबां दिनै 17 बोसोर सलायबाय थानायनि बेलायावबो जोंहाय जेबो मोनसे होनायनि जेबो थांखि लायासै बिनि थाखायनो जोंहा गोरबोआव बिराद दुखु दङ बै दुखुनि थाखायनो जोंहा माने सहाय गनो हालिया दा मा जायो रायजो राजाफ्राबो आपत्ति खालामथों फरायसालिफोरखौ लानांगौ नहलेबा बे बर' मिडियामफ्रा जोबलांनो हमदोंसै आरो जेबो जानाय नङा बेखायनो प्रमद बर' सारा जिथुनिखि थांखि लादों बा जिथुनिखि BTR एकर्डआव जिथु शिक्षानि माबा लादों बे जाहाथे जाफुंथों गासै रायजो राजानि गोदोर जोंनि बैसोनिबो बहुत गोदोर सार दङ बायद' दङ बिथांमोननि जिउआबो जाहाथे गथ' गथायखौ लानानै मोजाङै रायजो खुंनो हालांथों 10 बोसोरसे मोनो आरो बेखौनो होथों आरो बे जिथुनिखि टिउटरनि माबा खालामदों बे टिउटरावलाय 10,000आवलाय मा खालामगोन एसे बोसोर थारुवा जाना थाबाय दिनै बे टिउटरनि दरमाहादो 10,000 12,000 मा जागोन इमान माने शिक्षानि बेलायाव इडुकेसननि बेलायाव अखमनि शिक्षा मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बेसे राजनिति खालामबाय थादों केबल फोरोंगिरियाल'सो दायनिगिरि नामा गुबुन साकरियालफोरा बेसेबां जौ लोङि गोदो थायो फुंनिफ्रायनो जों मोनाबिलिसिम नुयो जुमाय लोङि थायो नाथाय फोरोंगिरिनि सायाव बेसेबां माबा खालामदों बेखौबो मा खालामदों जोंनि BTCनि सार हाग्रामा महिलारि बिथाङाथ' बाहाय माबा खालामनो हागौ दिनै 50% 45% नागिरनायावनो जोंनि मानसिया टेटबो होनो हालिया आरो इनिफ्राय DLED बो खालामनो हालिया बेबायदि अबस्थायाव खालामना होदो दिनै जों नुनो मोनदों मैया दाखालि मा तारिख मोनथाय बै खालि माबा टेटनि रिजाल्ट होदो बेवहाय जोंनि बर' मानसियानो गैया जों बहुत दुखु मोनदों आरो बहुत दुखु सोरनि सिगाङाव फोरमायबावगोन जोंहा उपाय गैलिया बेखायनो बेबायदि राजनिति खालामबाय थानाङा जोंहा प्रमद बर' सारखौनो जोङो आसा खालामदों बिथाङानो जोंनि जिउखौ जि खालामोसै बिथांनि सायावनो जोंहा भरखा आंनि बुंनाया एसेनोसै धन्यबाद